sosial biasa nane Banainaia. Hello लोगोफोर खुलुमबाय आं मीनाक्षी रामसियारि नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ'दो बराय हरफिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आं न'आव थानानैनो भिडिअ बानायगोन आरो ना ओमफ्राय दिनै जोंहा माने आलासि फैनायदो आरो बेखौ आङो दा मा आलासिनो मा जाहोगोन जाहोआ संनाय खावनाय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै बोथोरा मार मोजांथार अखा हाबाय थादोंमोन आरो ना फुङाव एसे फ्रिनो ओमफ्राय दा अखाया गैला ओमफ्राय मार गरम जाबाय थादोंमोन ना साननैसो ओमफ्राय दिनै मार थान्दा आराम जादों आरो बोथोरा साफानो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलां मोजां जाखादों आरो दिनै थान्दानो ओमफ्राय नै जोंहा केसकिया फुङावनो मेगि जाबाय आरो मेगि एवनो होनानै मबाइल नायै जोंहा आलासि गाइखेर लाफादों आरो लोगोफोर फुदुंना दोनसै आं दा एखिजा गाइखेर फुदुंना दोननोसै ओमफ्राय नै साहाबो लोंसै आरो खलासे लावदुम फिथाजों लोगोफोर एखिजा अमा बेदर रुना दोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै फुंनि ओंखाम जाना लानोसै आरोना बोथिसे जोगोनारजों ना एखिजा ओमफ्राय लाव बिजौ एवनाय आरोना ओमफ्राय दा नै आङो ओंखाम जाखांनानै आलासिनि थाखाय दा बेदर एवनोसै आरोना लोगोफोर दा सानजौफुआव माने ओंखाम जाया आरो एखिजा नै ओमफ्राय मैथा एसे दंमोन आरोना अमा बेदरजों संनो मैथा खाबाय दा आं संबाय थानोसै आरोना लोगोफोर आलासिनो माने जुमाय लोंहोनोसै सानजौफुआवहाय एखिजा आलु हाना लाबाय ओमफ्राय नै मैथा ओमफ्राय नै लोगोफोर आंना अमा बेदरजों आलु भाजादोबो मोनबाय आरोना दसेनो ओमफ्राय एखिजा नै मैथाजों अमायाबो माय गड बेसेबा टेस्टि जाखागोन आरोना मैथा अमा दा जानोसै आरो लोगोफोर नै ओमफ्राय आलासिनो माने हर थागोन नालाय ओंखाम जाना फैखादों ओंखायनो दानि सानजौफुआव अमा बेदर भाजादोंहाय जुमायखौनो लोंनो होनोसै आरो न'निनो गोथाव संना दोननाय माइब्रानि दा लोंनोसै जोङो दे जुमायदों अमा बेदर एसे लोंनानै लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौ दा मदापे सोंसिगोन खरायबो लोंनानै देखायबाय थायो होननानै खिन्थु मदापे नङा आरोना लोगोफोर नै बेलासिनि ओंखारबोलायबाय आरो दसे बेरायनो लामाथिंजा बेलासि दसे थाबायनांगोन ना माने बेखिनियाव थाबायाबा जोंहा माने जागायानो गैया आरोना ओंखायनो न'निफ्राय ससे ओरै ओंखारबोयो ओमफ्राय दखानाव थांलायनोसै टिका मावजिया जोंहा नै मिथाइ थफ्लासो लाबोना होनायखौ जालायसै दा मार जानाय आरोना ओमफ्राय नै इखिजा जोङो पक'रि लाना फैदोंमोन आरोना दा बेलासिनि साहा लोंनोसै पक'रिजों बिखिजा आलासिनि थाखाय दाउ बुथारबाय ओमफ्राय दा संनोसै आङो गोथावनो नोंथांमोना भिडिअखौ लासिम नायबाय थादो लोगोफोर नै दाउ बेदर गोदानोसै आरोना दा आङो रोङाबाबो फार्स्ट टाइम गोदान आरो दिनै बारा रोङाबो एसे होमबाबो सिखायदो आरोना गोदानो इखिजा गोदाखांबाय नै दा संनोसै आरो नै दा माने दाउ बेदराव होनाय आलुखौ एवफ्रामना लाग्रोदो आरोना आलुखौ एवफ्रामग्रोना लानोसै गोथाव जायो ओमफ्राय एखिजा ओमफ्राय नै बानलुबो देना दोनबाय दा नै आलुफोरखौ एवनानै लाबाय नाथाय बेफोरबायदि ससियेल बियास होननानै बानायनाया
दालि संदों आरो दालियाव रं होनानै सुखौ रंगायनानै आं दोनबाय आरो दा बे गोदौबाय थासिगोन नै दा मस्ला मस्लि गासैखौबो होजोब्बाय आरो बाहेराव जि साफा कालार जाखाबाय ओमफ्राय एसे दै होनानै गोदौ होनोसै मोनबाय आरो ना लोगोफोर दा नै खानाय बेदरा संख्रि नाङाखैमोन आरो ना एसे होनानै होबाय दा मोनानि ओंखामखौ संबाय आरोना जमाहायनो जानोसै दा ओंखाम बोथिसे दाउ बेदरजों ओमफ्राय आंबो जानानै लाबाय नै दा हरनि ओंखाम सोखाम जाखांजोब्बाय ओमफ्राय खामानि मावखांजोब्बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय